आसाम सरकारा थांनाय 28 जुलाइनि केबिनेट बे केबिनेट मन्त्रि परिषदनि जथुमाव आसामाव भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा आरो आसामनि जेसेबां सरकारि फरायसालि दङ बेहाय साइन्स एन्ड मेथ्स बे मोननै आयदाखौ इंराजियाव फोरोंनाय जागोन थाखो 3निफ्राय गोजौ थाखोसिम आरो लोगोसे मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ इंराजि मिडियामाव बारस्लायहोनाय जागोन बेबायदि माखासे थांखि लादों जाय थांखिफोरा जोंनि बर' बिजों थांनानै थानायनि थाखाय मोनसे गिदिर चेलेन्ज हिसाबै माने नुजादों दा बेफोर गासै थांखिफोरखौ सरकारनि जि सिद्धान्त डिसिसन बे डिसिसनफोरखौ जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जोङो नेवसिदों जों बेखौ गनायनानै लानो हाया बेनिखायनो बे आयदाखौ लानानै जोंनि माने बिटिआरनि जेसेबां जिल्लाफोर दं बेहाय जोङो सुबुं सांग्रांथि मेल खुंदों आरो दिनै सनितपुरावबो बे सांग्रांथि मेलखौ खुंदों गाबोन समफोर आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो जे बे जथुमखौ लानाय जादों जोंनि थांखिया जादों सरकारनि जे बर' बिजों बेरेखा पलिसि लादों बे पलिसिनि बेरेखायै जों रायजो राजाफोरा माबोरै गसंथेगोन बेखौ सांग्रांथि लाबोनाय आरो रायजो राजाफोरनि सुबुरुन आरो दिथाखौ लानानै जों आवगायलांनो थाखाय बे माने मेलखौ लानाय जादों आरो नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौ बुंनो नागिरदों दा सनितपुर जिल्लायाव गोबांथार भेन्सार फरायसालिफोर दङ आरो बेहाय माने हा हुनि जेंनानि थाखायबो फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाय जायाखिसै फारसेथिं सरकारि इजिएस आपग्रेडेड स्कुलफोर दङ नाथाय बेयावबो फोरोंगिरि माने मासि सोरजिनाय जायाखै बे हिसाबै बे जायगायाव बर'फ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिदों आरो बेनि बर' रायजो राजाफोरा मिजिंथिदोंमोन बिटिआर सुक्तिनि 6.3 क्लजनि गेजेरजों बे जेंनाफोरा जोबगोन होननानै नाथाय बावैसो आसाम सरकारा जि आसामाव आरो खुनु माने भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा होननानै बुंदों बेनि गेजेरजों फिन सनितपुर जिल्लानि आरो बिटिसिनि बायजोआव थानाय गोबां बर'साफोरा दिनै माने अलखदाव बिथांमोना माने मोगा-मोगि जानो गोनां जादों जे फैबाय थानाय समाव गमामायैनो बर' बिजोङा माब्लाबाबो आरो सरकारि जानाय नङा नामा आरो बे जोंनि बर' बिजोङाव बर' बिमानि रावजों फरायनाया सिमाङैनो थासिगोन नामा बेफोरबायदि बाथ्रा दिनै मानसिफोरनाव सोंथि बेरखांदों दा बेनिखायनो जोङो रायजोनि सांग्रांथि मेल खुंनानै रायजोफोरनिफ्राय सुबुरुन लादों जे फैबाय थानाय समाव सरकारजों जों सावरायगोन सरकारा जुदि गनायनानै बे जेंनाखौ सुस्राङो आरो बर' बिजोंनि बेरेखा थांखिफोरखौ दैखांनानै लायो अब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया किन्तु सरकारा जुदि गावनि थांखिनिफ्राय दोरोदा अब्ला जोंबो फिन सोमावसारफिननांगोन बे फिन खनसे बर'फ्रा खौसेयै सोमावसारनांगौनि मानसिक भाबै साखाफारा जानो थाखाय जों बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों बे आयदाखौ लानानै थांनाय 3 आगस्ट खालाराव जों बिटिआर सरकारजों गिबि रायलायदों आरो बेहाय जोंनि अजदफोरखौ जों दिखांदों आरो सरकारनि आसाम सरकारनि जि डिसिसन बेखौ जों माने गनाया होननानै बिटिआर सरकारखौ रोखायै बुंदों दा बिटिआर सरकारनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जोंनो खोथा होदों बिथाङा थाबैनो सरकारि भाबै आसाम सरकारजों बे बेलायाव सावरायगोन आरो बिटिआर सरकारा आसाम सरकारनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जि जोंनि अजद बे अजदखौ आसाम सरकारनो मिथिहोगोन होननानै जोंनो फोरमायदों आरो दिनै गुवाहाटीयावबो आसामनि मेलेमजिबिफोरखौ लानानै गोजौ थाखोनि सावरायनाय जथुम सोलिगासिनो दङ आरो जों खोनानो मोनदों माने आसाम सरकारा जोंखौ सावरायनो थाखाय थाबैनो लेंहरगोन आरो जुदि लेंहरोब्ला बेफोर बाथ्राखौ जों सरकारनि खाथियाव गोख्रोङै दैखांगोन आरो बर' बिजोंनि बेरेखा जानाय मोनबो थांखिखौ जों गनायनानै लाया माखासे फोरोंगिरिफोरखौ टिउटर हिसाबै थिसननाय जादोंमोन बिथांमोननि फरायसालिफ्रा दिनैसिमबो सरकारि जायाखै आरो बिथांमोना रेगुलारबो जायाखै होननानै जों खोनानो मोनदों बेनि सायाव नोंथांमोना आसाम सरकारनि केबिनेटआ जि जुलाइ मास 28आव जथुमदोंमोन बेहाय मोनसे थांखि लादों जे 2013 सनाव जायफोर स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादोंमोन पस्ट प्रभिन्सियेलाइज एक्टनि गेजेरजों बे स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जासिगोन किन्तु 13 सननि उनाव जायफोर फोरोंगिरिफोरखौ टिउटर हिसाबै होनाय जादोंमोन बिथांमोननिखौ माने अरायथा खालामनाय जानाय नङा होननानै मोनसे डिसिसन लादों दा बियो जोंनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों बर' थुनलाइ आफादा